मा मोनदांखो फरायसाफोरनिफ्राय सोर बेसेबां दावगानो हादों आरो सोर बेसेबां दावगालांनो हागोन बेनि गासैबो इसिङारि जि गोसोनि बोलो बेखौ सारा निसय हमदांनो हादों। दा बेखायनो जोङो सारनिफ्रायबो जोङो बिबुंथिखौ जोङो मोनगोन मिजिं खालामदों। दा बिनि सिगां आङो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां महर इस्लारि बिथांखौ बे समावहाय दान्दिसे गावनि समखौ लाखिनो खावलायबाय। बयनिसिमबो सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ